खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दनेस्वर बसुमतारीनि बिसि प्रतिमा बसुमतारीया दान मोनसे सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर ओनसोलनि 2 नं हिरेमबाफुर गामिनि अरगा बसुमतारी आरो आगुनि बसुमतारीनि बिहामजो दनेस्वर बसुमतारीनि बिसि प्रतिमा बसुमतारीया दान मोनसेनि बारा जाबाय न'निफ्राय ओंखारलांनाया। न'खरनि मानसिफोरा फैफिनगोननि मिजिं थिदोंमोन, नाथाय दिनैसिम फैफिनाखै। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला न'आव आलासि जानो होननानै ओंखारलांदोंमोन, नाथाय गुवाहाटियावसो खारखुमा लांना खामानि मावहैदोंमोन आरो साननैसोनि उनाव बेनिफ्रायबो बहाबा खारखुमा लाङो। न'खरनि सुबुंफोरा गुजरात रायजोआव थांनायनि सन्देह खालामनाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर प्रतिमा बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला 8011638127 आरो गुबुन मोनसेबाव 8011642431 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ सिलापथारनि डिम'आव मोनसे गिख्रंथाव रेलजों जाब्रबथाय। रेलवे लाइनखौ बारग'नो नाजानायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। रेलजों सौग्राव जानानै 1 किल'मिटारसो गोजानसिम AR01 S3744 नाम्बारनि I-10 गारिया हुथ्रोद जालांबाय थाना थेर-बेथेर। जाब्रबथायाव अरुणाचल पासिघाटनि पुलिस थानायाव खामानि मावग्रा 55 बोसोर बैसोनि रिबु रिबाया खास्रि-बिस्रि जिउ गोमायो। लोगोसे बेजोंनो सासे हिन्जावसायाबो गोब्राबै जोखोम जायो। मैया बेलासिनि 4:10 रिंगासोआव मुरखुं सेलेकनिफ्राय देकोरगावसिम थांबाय थानाय रेलजों सिलापथारनि डिम' सान्तिपुराव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जायो। थामथि खौराङाव दङ हादरनि गेजेराव फिन आरोबाव आइजो फाहामगिरिखौ हानजायै जिनाहारि। कलकातानि जिनाहारि जाथायनि उनाव बे खेबाव नुजाथिबावदों नार्सखौ हानजायै जिनाहारि। बिहारनि गंसे फाहामसालियाव नुजाथिदों नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाया। बिहारनि RBS हेल्थ केयार सेन्टाराव कलकातानि जाथायजों गोरोबनाय इनाय जाथाया नुजाथिदों। सुलुंनि बादिब्ला नार्सआ गावनि नाइट डिउटिखौ मावखांनायनि उनाव न' फारसे थांगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो हरनि खाबुखौ लानानै फालांगिरि आरो माखासे सुबुङा नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजायो। नाथाय गावनि साहस गोसोजों दुथांफोरखौ ब्लेडजों हानानै नार्सआ खुनुरुखुम बारग'यो। बे जाथायनि उनाव जायगानि पुलिस सौहैनानै गोख्रैयै संदानो आरो हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय डक्टर सन्जय कुमार, सुनील कुमार गुप्ता आरो अक्षय कुमारखौ पुलिसआ हमनानै जोबथेसालियाव दोनो। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला नार्सखौ हानजायै जिनाहारि खालामनो नाजानाय दायनिगिरिफोरा जौ लोंजोबनायमोन। दायनिगिरिफोरा आइजो नार्सनि सायाव सिगांनिफ्रायनो गाज्रि नोजोर दंखायोमोन होननानैबो पुलिसआ फोरमायबावदों। ब्रैथि खौराङाव दङ बिजनीनि बर' बाजार जौगाखां ब्लकनि नामजायफारा गामिनि सुबुंफोरा सरखारनि मदद मोनैयाव रायजोफोरा गावसोरनो बान्दो आरो औवानि दालां बानायदों। गामिनि रायजोफोरा दालांखौ बानायनानै होयैनि थाखाय आरो इलेक्सननि सिगाङावल' खोथा होनानै थगायबाय थानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। मोख्राखौ जेरै थालिर बिखबखौ होना थगायो, बेबादि जोंखौबो थगायबाय थादों होनना रायजोफोरा बुंदों। बिथांमोना थगायबाय थाजानानै रावखौबो फोथायनो हायै जादों। बेनिखायनो बिथांमोना खावलायदों जायखिजाया दोलो फैया बिसोर दलिल उखिल लाना फैफाथों, रादाय होथारनांगोन होनना बुङो आरो जायनि दोलोआ बिसायख'थिनि सिगां खामानि मावनानै होगोन बिसोरनोनो भटखौ होगोन होनना बिथांमोना गोख्रों रावजों बुंथियो। बाथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारीनि बिगुमै प्रबिन गयारिया जाब्रबथायजों जिउ गोमाबाय। खौरां मोननाय बादिब्ला मैया मोनाबिलियाव दुखुनांथावै अट'नि जाब्रबथायजों प्रबिन गयारिया अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्ला स्पर्टस एस'सिएशननि हेफाजाबजों आसाम फुटबल एस'सिएशना चिरां जिल्ला काजोलगाव सहराव थानाय उदांस्रि आलारि प्रेमसिं ब्रह्म गेलेग्रा फोथाराव AFA ओइच जननि 13 बोसोर बैसोनि फुटबल लीग बानजायदों। बे जोलुर गेलेनाय बादायनायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जागायजेननाय जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो। बेखेवनाय सानखालि गेलेनाय बादायनाया बङाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशन आरो गवालपारा डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननि गेजेराव बादायलायो।